आंनि बे गोजामब्लाबो गोदान इउटुब चेनेल बायदि जाबाय। मानो होनबा गिबियावनो नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ एसे सापर्ट खालामदो। मानो होनबा गोबावजोंनो खुलिदोंमोन, ओमफ्राय भिडिअफोरखौ हगारनो हायाखैमोन। बिब्दिनो माखासे प्रब्लेमनि थाखाय आरो दिनैनिफ्राय आङो स्टार्ट खालामनो सानदों। नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे ससे ओरैनो फानि भिडिअ रेकर्ड खालामखाना दोन्दोंमोन। बेजों लोगोसे नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामलांदो दिनैनिफ्राय। मानो होनोबा गोबाव जाबायमोनथ' आं इउटुब चेनेल खुलिनाया। दा बिदिनो खुलिबाय नालाय आरो साबस्क्राइबाराबो गैया नङा दोंसाबो एसे ओरैनो माने गोजाम जाबायथ' चेनेला। बेनिखायनो आंबो माने चेनेलखौ नायनानै आं माने आपल'ड खालामफिननो भाबिदों आरो जेनेबा दिनैनिफ्राय भिडिअ हगारनायखौ जेनेबा जागायजेननो भाबिबाय आरो नोंथांमोना एसे सापर्ट खालामहरदो। हानायमानि नायदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। आं मा मा दिन्थिलांनो हायो आं नाजालांनोसै। सम सम बिदिनो सानफ्रोमबो हायाब्लाबो जेनेबा सानसे बा साननैनि उनाव बेफोरबायदि मोनसे हगारनोसै आरो ससेब्लाबो आरोना। नोंथांमोना मोजां जाबाबो गाज्रि जाब्लाबो एसे नायब्लानो जाबाय। दा नोंथांमोना होमबा नैबे दिनैनिफ्राय जागायनाय भिडिअ मोनसे ससे क्लिपखौ नायनानै नोंथांमोना एसे कमेन्टफोराव हरदो माबोरै मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै। Puge ini. Gimana kelau? Mau boleh berhenti puga ke? Bisa ke? Ini deh. Gak bisa ini. Uman rok ntar. Kisah gitu bagus kita deh. Ayah, Aina. Man ke nomor no? Ini sudah baik. Padahal aja. Peter sana itu mana dia? Peter sungdum na yo. Ini jas biar hilang tanah. Kita kelas laga deh. Kejang dulu ye. Puge ini. Gimana kelau? Mau boleh berhenti puga ke? Bisa ke? Ini deh. Gak bisa ini. Uman rok ntar. Kisah gitu bagus kita deh. Ayah, Aina. Man ke nomor no? Ini sudah baik. Padahal aja. Peter sana itu mana dia? Peter sungdum na yo. Ini jas biar hilang tanah. Kita kelas laga deh. Kejang dulu ye.